खुलुमबा लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो दे बिसा जाबाय बै आखिनिखौ गादो लासै गानसै बैखौ गादो बेखौ गोरा गाखाबाय दे गेराव लागायदो गेराव लागायदो माने बेखौ ओरै बोखेबसिन ओरै बोखे
भिडिअआ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम चेनेलाव गोदान फैयोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय